पुलिस केस सोनांबावबायलै रायजो राजा नोंथांमोन खोनाबायना मैदोम बसुमतारिनाव आरो पुलिस केस सोनांबावबाय ओरैबायदि माने मोनथिबायना तामुलपुर थानानिफ्राय फन हरनानैसो आंखौ बुंहरबावबाय मोनथिबाय भिडिअआ दाननो मोनथिबाय भिडिअ दान हेलौ रायजो राजा नोंथांमोन बयनिसिमबो फिन खेब हर गेजेराव बराय हरलायबाय दा सोरबा सोरबा थाम्बनेलाव नुनानै ओमफ्राय टाइटेलाव नुनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ क्लिपाव नुनानै मैदोम बसुमतारिखौ तामुलपुरनिफ्राय केस होनाय जाबाय होननानै जोङो मैदोम ब्रादारनिफ्राय गावनो बिबुंथि होदों चेनेलनि गेजेरजों माने मैदोम ब्रादारा साननैसो सिगाङाव बर' सिख्लाफोरखौ हमदोंमोन थिगानो दोङो हमनायाथ' हमनांगौ बर' सिख्लाफोरा बेफोरबायदि जानायखौथ' जों बर'फोरा नायनो हायाना आरो मैदोम ब्रादारखौथ' रावबो बुङाखै जे बियो थांनानै हारसिं हमहैदों माबा खालामदों सोरबा नायखोमाहैदों बेफोरबायदिथ' नङा आंथ' सापर्ट दंखायो मैदोम ब्रादारजों जि बुङा बेयो आंनिया डाइरेक्ट रोखा खोथाया सापर्टखा बेफोरबायदि हमनायाव मा हमालासिनो थानानै जोंनि बर' लाइमोन सिख्लाफोरा गाज्रि जानांगौ नामा गाज्रि जानांगौ माने दा बेखौ सोरबा केससो होबावदोंनो तामुलपुर पुलिस थानानिफ्राय दा मैदोम बसुमतारिया दुखुजों गावनो फोरमायदों नोंथांमोना नायना लाबानो जाबाय मा बुंखो दा हमनायाथ' जेबो गाज्रि जायाखै बेखौ जोंहा मानगोनां एबसुफोराबोथ' गिदिर एबसुफोराबो जोंहा हमनो रोखाखा एबसुफोराबो जोंहा हमनो हानायनि बेयाव 100% खारतां दंखायो एबसुफोरनि आखायाव मोनबाथ' बेफोरो गवानोखा आरो जोंहा ओमफ्राय दा मैदोम बसुमतारिया एसे माबा सेफटि हिसाबै हमनायखौनो सोरबा गाज्रि मोननानै केस होदों आरोना मैदोम बसुमतारिखौ दा नोंथांमोना कमेन्ट खालामनानै बुंहर मा बुंनो सानो जे हमनाया मोजां जादों ना गाज्रि जादों फारसेथिं मोजां जायोब्ला फारसेथिं गाज्रि जायो मानो होनबा जोङो हमनो थांबा माने मानसिजों रायखामा जायो मानसिजों बुंजायो नों बेखौल' हिन्जाव हमग्रा नागिरग्रा नामा होननानै बेफोरबायदि फारसेथिं हामा बुंजायो आरो फारसेथिं मोजाङा जाहैबाय जोंहा सोरखौबा हमना मोनोब्ला जोंनि उन्दै लाइमोनफोरा एसे बासिगोन नङाबा बिसोरो बैफोरबायदि गुवाहाटि सहरफोराव देहा फाननानै सोलेर फाननानै बिसोरबायदि थाखा खामायबाय थायोब्ला जोंनि उन्दै गथ' लाइमोन सिख्लाफोराबो गाज्रि जाफागोन बिसोरनि लामायाव थांफागोन दा बैफोरनो आरोना फारसेथिं मोजांब्ला फारसेथिं गाज्रि दा फारसेथिं गाज्रिया बैफोरनो सोरबा केस होनाय सोरबा माबा बुंनाय आंनि फिसाजोखौ मानो हमनाय जोंखौ मानो हमनाय जों बेफोरबायदि देहा सोलेर फाननानै जोङो दुनियाखौ बेरायगासिनो जागासिनो बैफोरबायदि मोनसे बुंनानै नोंखौ रायगोन नोंखौ मुगैगोन दा फारसेथिं मोजांब्ला फारसेथिं गाज्रि दा 100% खोथाया नोंसोरो बुंनानै आंनो कमेन्ट खालामहर जोंहा हमनाया मोजां ना हमैया मोजां दा बेखौ सिरि थाबाथ' जेबो नङा बिसोरो सिरि देहा सोलेर फानबाय थाबाथ' जेबो नङा दा बिसोरो सोलेर फाननानै देहा फाननानै जे बिसोर फेसबुकाव आं उमुखिनि आंनो हरसेयाव 2000 हो 3000 बेफोरखौ हरनाया बेफोर मोजां जाबाय बेफोरथ' मोजां जायाखै ना बैफोरबायदि मानो होनांगौ बिसोरलाय पस्ट देहा फानो सोलेर फानो सिरि फानोबा फानबाय था बैफोरबायदि जोंनि उन्दै गथ'फोरा जि लाइमोनफोरा जि फेसबुक नायो मा नोंसोरो 2-3 हाजाराव जोंनि देहाखौ लांफाय माबा लांफाय बेफोरबायदियाथ' मोजां जायाखै बैफोरबायदियानो जोंनि उन्दै गथ'फोरखौ सोलोंफाजोबो आरोना बुंनांगौ खोथा गैया दा मैदोम ब्रादारा मा बुंखो नोंथांमोना एसे क्लिप नायगोन नालाय आं बिथांनिफ्राय भिडिअखौ एसे लानानै कपि खालामनानै नोंथांमोननो होनाय जाबाय चेनेलाव नायग्रो नाला फार्स्टआवनो दा बयनिसिमबो फिन खेब बराय हरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो भिडिअखौ लाइक शेयार खालामनो दाबाव नायग्रोदो नांबावबायलै रायजो राजा नोंथांमोन खोनाबायना मैदोम बसुमतारिनाव आरो पुलिस केस सोनांबावबाय ओरैबायदि माने मोनथिबायना तामुलपुर थानानिफ्राय फन हरनानैसो आंखौ बुंहरबावबाय मोनथिबाय भिडिअआ दाननो मोनथिबाय भिडिअ दान आं मा होनबावगोन आरो नोंथांमोनखौ खोनासंलाय माने मैदोम बसुमतारिनाव इसिबां माने मेसेन्जारावहाय मा होनो हिन्जाव हमनायनि बा माबा माबि ओरैबायदि खारदोंनो सोरजों मानो ओरैबायदिखौ हमनांगौ ओरैबायदिया 2 नाम्बार मावदोंनो होननानै गावसोरनो फन नाम्बार हरो गावसोरनो फन नाम्बार लायो गावसोरनो आंनो खामानि होयो लास्ट बाराव गावसोरनो भिडिअ बानायनो होयो हा आङो भिडिअ आपल'ड खालामबा ओमफ्राय लास्ट बाराव ओरै दाय जाहैनोसै मोनथिबाय गावनि लाइफफोरखौ साननानै लास्ट बारावहाय नै ओरैबायदि दाय जाहैनोसै दा बे साननैसोआव दाख्लै जिबायदि जानानै थांनाय नङा होमबा भिडिअफोरा बेयावबो बिदिनो जालांजोब्बाय गासिबो गावसोरनो पारमिसन होदोंमोन आंखौ भिडिअ बानायनो लास्ट बारावहाय आंखौनो पुलिस कमप्लेन होलायबावबाय लास्ट बारावहाय मोनथिबाय आं मिनिनोबो ओंखारदों माने ओरैबायदि मा होनगोन मोनथिबायना रायजो राजा नोंथांमोन तामुलपुर थानानिफ्राय फन हरलायबावबाय आंखौ मोनथिबाय नों मैदोम बसुमतारिना औ नोंथाङा ओरै भिडिअ आपल'ड खालामदोंमोन औ खालामदों जे मानो खालामनाय आंखौ गार्जेना मा होनदो आंखौ गार्जेना अनुमति होदों आंखौ पारमिसन होदों नङा होमबा बिनि थाखाय आं आपल'ड खालामदों नङा होमबा आरो आंनि खामानिया मा आं सासे इउटुबार हिसाबै आं मा बहाय मा गुमा सावजानो थांगोन नामा बेवहाय
आंथ' खालामखागोन नङा होमबा खिन्थु बैफोरखौ खोथाखौ लानानै ओरैबायदि माने थानायाव कमप्लेन होलायबावबाय माने ओरैबायदि थानानिफ्राय फन फैलायबावबाय नै बेफोरबायदि आरोना माने भिडिअखौ डिलिट खालामनाय बेफोरबायदि आं होनदों जि होबाय दे आङो सेकेन्ड टाइम होनाय नंला होनदों आङो भिडिअआथ' अनेक दंबावोमोन नालाय आङो होनाय नंला आरोना बेखौ मानो होबावनो आङो दावराव दावसिखौ मोजां मोना दा आङो बेखौसो होननो नागिरदों माने गोबां मानसिफ्रा आंखौ बिदि माने ओरै खालामनांगौ मानांगौ होननानै अनेक मानसिफ्रा आंखौ मेसेन्जाराव होनो गावसोरनो कन्टेक्ट नाम्बार हरनानै गावसोरनो सोरनिफ्रायबा नाम्बार कालेक्सन खालामनानै आंखौहाय मिथिबाय बेफोरबायदि बुंहरो नै ओरै खालामनांगौनो होननानै मिथिबायना आं होनदों नोंथांमोना जुदि भिडिअ जुदि लानायनि जुदि पारमिसन जुदि होयोब्लासो आं थांगोन बेवहाय मिथिबाय भिडिअ लानायनि पारमिसन हो आपल'ड खालामनो थाखाय पारमिसन हो नङाबा आं बेवहाय गुमाबो सावजानो थांनाय नङा आरो आं रावखौबो मिथिबाय हेफाजाब होनाय नङा मिथिबाय मैदोमा इदि नङाबा आं माने थैनोबो आं माने हेफाजाब होनाय नङा रावखौबो दा बेखायनो बेफोरबायदि खालामनो लागा जेबो दरखार गैया माबा मोनसे प्रब्लेम जादों